आया फैफिनदो आलासि जानो थांदो होनदोंमोन इयो। ओमफ्राय नंगौ थारैनो सैथो नैबे क्लिप्सआ नोंथांमोना नुनाय क्लिप्सआ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सियालमारि गामिनि खोरोम दैमारिनि अनसुलि बिसि संगिता दैमारिया न' फारसे दाबो सफैफिनाखै थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेनि उन्दै उन्दै गथ'फ्रा हालाय हाफाय न'खराव गाबलागासिनो दङ थ' गिदिंफिनोबा साबसिन जागोन न'खराव जोबोद दुखु जाना दङ थ' जोंनि बर'नि गेजेराव नैबेदि जाथाया जाफ्लेबाय थानाय कमन जाथाय मोनसे हारिमु सिस्टेमेटिक सिस्टेमाव थांबाय नामा नैबेखौसो सानो आङो थ' बेयाव मा आफादनि गोनांथि थाबैनो दाफुंनांगौ स्ट्रिट जानांगौ जाहाथे नैबिदि खारनायनि सायाव थाबैनो एक्सन लानो हानाय गोहो थानांगोन आरो नागिर एलु एला नागिरनानै नैबिदि मानसिफोरखौ हमनानै बुदब बुदाब खालामनानै जाहाथे न'आव दोनफैफिननो हायो स' जेरावखि थाया मानो संगिता दैमारि बिनानावा जाहाथे न' फारसे फैफिनो उन्दै उन्दै गथ'फोरनि मोखां नायनानै स' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा 15 आगस्टनि फुंनि 5 रिंगासोआवनो मुवा बेसाद न'खरनि थाखाय माबा मोनसे जिनिस लायनो थांनानै बिनानावा गोमाबाय थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा स' नैबिदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ मा मोखाङाव गारनो हायो नोंथांमोना स' नैबिदि सेक्सनि बेलायाव नैबिदि माबा जायोबा नोंसोरो सिगांनिफ्राय जुलि जानो नाङामोन थारैनो नैबिदि लिलिमायावनो थानांगौमोन स' नैबिदि मानसिफ्रा जाहाथे जुलि जायालासिनो थानांगौ आंनि हिसाबाव आंनि मदाव आरो नोंसोरो हाबा जाखांनानैसो दासो लिलिमाय गोसोथोलायनायनि ना स' नोंसोर दा संसार जाबाय गथ' गथायानो 2 जाबाय दालाय माने अबेनि गोसोथोलायनायनि बाथ्रा फैयो बेयाव आरो हाजासे धोन सम्पति आरजि न'खरखौ साब सिखोन लाखि आरो मोजां सोलिलांनो नाजा गथ' गथायखौबो मोजां शिक्षा होलांनो नाजा स' जोबोद दुखु नांदों बिनानाव जेरावखि थाया मानो नोङो न' फारसे फैफिननांगौ स' खोरोम दैमारिनि बिसि संगिता दैमारि बिनानाव स' जेरावखि थाया मानो न' फारसे थाबैनो फैफिनगोन नैखौ खर' गंग्लायै बुंनाय थाबाय स' जोबोद दुखु नाङो आरोना स' दा संगिता दैमारिनि फिसायनि मोननैसो क्लिप्सखौ खोनासंलांबाय थादो आरो गथ'फ्रा नोगोद हालाय हाफाय जाना दङ न'खराव असान्थि जाहाथे थाबैनो फैफिननांगौ जेरावखि थाया मानो जायजोंखि खारा मानो दाबो न'खराव एक्सेप्ट खालामगोन होननानै बुंदों स' आंनि भिडिअखौ नायदोंबा थाबैनो फैफिन स' नैबेखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जासिगोन भिडिअखौ ससे खोनासंलांदो बेनिफ्राय आं दमनो फैफिनगोन होनना बुंदोंमोन नोंखौ बबे लागै लांदोंमोन बालासगालागै बाय दासिम फैफिनाखै ना आं जोङो गाननानै बोरै थांनाय नों फैफिनदो जायाखै मा थांनाय बेनो जायाखै मिथिया जाथाया दाख्लै 15 आगस्ट खालि 8थासोआव बियो आंनि गथ'खौ ससे लांनानै आंनि बिसिया माने गथ'खौ बुंलांदोनो माने नों आङो दायो फैफिनगोन आं आयंलानाव थांनि नोंसोरो ओंखामखौ जानानै थाग्रो आं दायो फैगासिनो दङ बाबाया न'आव फैबा बाबाखौबो ओंखाम जानानै थाग्रो होननानै बुंदोनो दासिमबो न' फारसे फैयाखै नामा दासिमबो न' फारसे बियो नुवाखै जेबो खौरांबो गैया जों जेबो दिनैबो मिथियाखै नागिरदोंना नागिराखैमोन बेखौ जोङो नागिरगासिनो दङ थानायावबो इनफरमेसन होदो थानायाव एजार होनाय जाबाय ना थानायाव एजार होदो दा जाथायखौ नोङो माबायदि भाबिदों जाथायखौ माने भाबिनाया सोरदो थांदो सोरदो मादो बेखौ आं जेबो मिथियाखै आं खामानियाव थाङो नालाय आं खानसेबो फनबो रायलायनाय नुवा नांलाय खमलाय जादोंमोन नामा नोंजों बियोथ' जोंजों नांलाय खमलाय जायाखै आं फुङाव थांनायावबो होनलांदों आं थबनो फैगोन नों थाथ' होननानै आं बुंलांदों आं थबनो मोनफैगोन होननानै ओरैनो मा मावो नोङो आङो दिन हाजिरा मावयो पाठसालायाव थांनानै फुंनि समाव थाङो फुंनि 5थायावनो थाङो आं न'निफ्राय ओरैनो मबाइलफोरजों रायलायनाय नुबाय थायोमोन नामा नोङो आं मबाइलजों रायलायनाय सौग्रोआखै खानसेबो सौग्रोआखै आरो आंनि सिगाङाव बियो रायलायामोन आरो सोरनिबा बिब'मोननि फन फैयो आब'नि फन फैयो होननानै आंनि सिगाङाव बुङोमोन सासेया हिन्जावसा सासे हौवासा सासे हिन्जावसाया 14 बोसोर जाबाय हौवासाया 7 बोसोर जाबाय आंनि नामा खोरोम दैमारि
गामिया सियालमारि रायजो राजाफोरखौ आङो बेखौ जेराव मोनो हमनानै आंनि नाम्बाराव फन खालायनो होयो आरो खावलायो आंनि थाखायबा बियो आंनि साननाय मथेबा बियो मोजां मोननायजोंनो थांदो इयो सोरदोबा मोजां मोननायजों थांदो आंथ' बेखौ फैफिननो बेसेबा दिन माने थांखालिनिफ्रायनो हांख्रायबाय दङ आर'ज गाबबाय दङ आङो भगबानाव नोङो फैफिन होननानै गथ' गथायफ्रा ओंखाम जायाखै खाननै खानथाम जालांबाय ओंखामखौनो जाया गथ'फोरा उन्दुनोबो हाया बिमाखौल' नागिरबाय थायो हरावबो बिमाखौल' सोंबाय थायो नोंथाङा नागिरगोन नागिराखैमोन आंथ' बेखौ थांखालिनि हरनिफ्रायनो नागिरगासिनो दङ फुं मोनानि 6टा बाजायाव फन बुदों आङो फन बुनायाव फना सुइस अफआव आङो आंनि फिसाजोआ बेखौ खोन्थाबाय आयंलानाव थांदों होननानै ओमफ्राय आङो बिसानाव नागिरलांबा बुंबाय बिसोरो गैया होननानै ओमफ्राय बिसानि बिगुमैनावबो थांबाय बेयो आरो बिगुमै गेदेर खासेनावबो थांबाय गावसानि न'आवबो थांबाय बेयावबो सोंबाय फैयाखै होननानै बुंबाय खौरां लागासिनो दं ओं खौरां लागासिनो दङ जाथाया माब्ला जादों होनदोंमोन ओरैनो जाथाया 15 आगस्ट खालि ओरैनो खैथासोआव माने 8:30 थांदों होननानै आंनि फिसाजोआ बुंदो ए खालि नों गैयामोन आं इ खालि फुंनि 5टायावनो पाठसालायाव खामानि मावनो थांदो आरो बिनि सिगाङाव आं फुङावनो बुंलाङो जे आङो थाबनो फैगोन होननानै बेनिफ्रायनो दासिम मा फन नांगोन ना बेनाव दासिमबो इनाव जों फन बुबाय दङ फनानो सुइस अफ थांखालिनिफ्रायनो सुइस अफ ना थांखालिनिफ्रायनो सुइस अफ जाना थादों मबाइला रायजो राजानो आङो खावलायदों माने बेखौ हमनानै जोंनि बे नाम्बार होनायाव माने फन हरनो थाखाय खावलायदों आरो होमबाना जों बेखौ लायना फैगोन मा जादों जाथाया इसरा न'खरनिया दा जायबा दा गोमादों बिनि नामा जाबाय मामोनलाय संगिता दैमारि ओमफ्राय बिहा गथ' सानै दङ हौवासा सासे आरो हिनजावसा सासे दासो फरायफुबाय थादों बिसोर गथ'फोरा ओमफ्राय बिस्रा न'खराव रावजोंबो माने नांलाय खमलायबो गैफेरा हौवायाबो बेखौ जोबोद दाव अननानैसो माने सोलिबाय थायो आरो सानसे बेलासे जोङो नांलायफेरनाय नुफेराखै खोनाफेराखै बेसेबा अननानैसो सोलिबाय थायो बे आरो माखौ मा साननानै माबायदि बेफोरबायदि गथ' सानैखौबो थगायनानै माब्रै मा बिखाजों थांनो हाखो बेनिखायनो दा हायोब्ला जों सानदों दा न'खरा बहुद दुखु मोनदों मानो होनोबा आजिखालि जुगाव किडनेप खावनाय एबा मानसिखौनो लांनानै फानहैनाय बेबादि जों खोनाबाय दङ इउटुबाव निउसाव बायदिसिनायाव जों दा बेफोरबायदिसो जाहैमारदों ना मानसियासो नंगुबै नंनानै रं नाम्बार जालायनानै खारखो बेखौ जोङो साननानै आगोर मोनाखै बिनि थाखाय दा बहाबाफोर दङबा सोरबाफोर खोनायोबा रायजो राजाया माने जोंनो मानसिखौ गथायनांगौ आरो मा सोरखौबा लाना खारदों होननाबो सोरबा बायदिया सानदों ओमफ्रायथ' आङो सानाखै बेबायदि खुदिया गोनां मानसिखौदि बिदि लाना खारगोन हयथ' आंथ' किडनेपसो खालामनो लांदों बायदि सानदों आरो आं दा ओंखायनो बहुद दुखु मोननानै दङ न'खरसालियाव बबेसिम थांदोंमोन थांनायाथ' जों दा फारासगालागि फिसाजोखौनो थगायनानै लांबाय बियो साइकेलाव गाखोलायनानै बिनिफ्राय फिलफिलि लिंहरनानै थांदोंनो दाबा बिबा अबेथिं थांखो अबेथिं माखो मबाइलाबो सुइस अफ जों दा मा राहाजों माबोरै नागिरगोन बिनि मबाइलाबो सुइस अफ जाबायबा नोंसोर नागिरगासिनोमोन आरो नागिरगासिनो फिसाजोखौ लानानै बिनि फिसायाबो नागिरगासिनो गोदाव सोराव ओंखाम दै गैया आलाय सिलाय जागासिनो दङ न'खरसालियाव बे मा बिखाजों बे गथ' सानैखौ गारना थांनो हाखो आरो बेफोरबायदि इमान मालाय बायदि दुखु खस्थ'बोथ' मोनफेराखैमोन बियो न'खरसालियाव मोजाङै मोजां अननानैनो सोलिनानै फिसाया हाजिरा मुजिरा मावनानैबाबो जाहोगासिनो दंमोन आलो गोजोनै मा बेरेखा मोननानै मानो बिदि साननांगौ दा मा खावलायहरगोन रायजो राजाफोरा बहाबाफोर मोनोबा बेखौ माने न'खरसालिसिम दैथायहरनांगौ आरो नाम्बारबो होखाबाय आरो थानायावबो एन्टेजार होखाना दोननाय जाबाय बेनिखायनो सोरबाफोर मोनबाय बायोब्लाथाय न'खरसालिसिम दैथायफैनांगौ आरो आं बेखिनिखौनो बुंनानै खुलुमबाय रायजोफोर नोंलाय बहा गथ'खानिखौ गारना थांखो नोंसोरलाय नांलायदों ना मादोंमोन फैफिन गथ'खानिखौ अननानै फैफिन नोङो साननैसो गेजेराव